हेल' खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफाया बाख्नाय जाथों। नैथियावहाय आंजों बेयाव बाहागो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननो बुंखानाय बायदि लाइभ प्रेयार रिक्वेस्ट आरज खावलायनाय हाबाफारिखौ लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे बाहागो लागोन होननानै। माखासे गोबाव सम जाबायमोन आङो बेबायदि लाइभ हाबाफारिखौ आं लानो हायाखैमोन। अब्लाबो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंखानाय बायदि आङो लाइभ हाबाफारि लादों। बे समाव आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना जुदि आंनि साउन्डखौ मोजाङै खोनादोंब्ला सोरबा सासे कमेन्ट खालामना खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगौ। साउन्डखौ खोनादोंना खोनायाखै अननानै। अब्ला बे समाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो लुबैदों। आरजनि खावलायनाय हाबाफारिनि सिगां गुसुं इसोरनि गाहाम बाथ्रा मोनसे आङो बुंगोन। बेनि उनावहाय आङो आरजनि खावलायनाय हाबाफारि फारसे थांगोन। आरो बिनि सिगां आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे मेथाइ आं खोनासंहोग्रोनो होननानै साननानै लादों। मोनसे गस्पेल मेथाइ अननानै नोंथांमोना खोनासंग्रोनानै लादो। बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै सावरायगोन आरो बेनि उनाव खोनासंग्रोनानै लादो। बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै सावरायगोन आरो बेनि उनाव खोनासंग्रोनानै लादो। बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै सावरायगोन आरो बेनि उनाव खोनासंग्रोनानै लादो। बेनि उनाव जों इसोरनि सावरायगोन आरो बेनि उनाव खोनासंग्रोनानै साउन्डखौ खोनादोंना खोनायाखै? फैबाय ने फंबाय? औ फैबाय ब्रदर। खोनादोंना खोनायाखै? थेंक इउ। फैबाय ने फंबाय? औ फैबाय ब्रदर। खोनादोंना खोनायाखै? थेंक इउ। फैबाय ने फंबाय? औ फैबाय ब्रदर। खोनादोंना खोनायाखै? आदसा आंनि रायज्लायनायखौ खोनादोंना? अननानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। खोनादों सार, मोजाङानो। के दैमारि, थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अब्ला जोङो प्रग्रामसिम थांनायनि सिगां स' माच खोन्थानायनि थाखाय जोङो दोंसे मेथाइखौ खोनासंग्रोनि। आदसा थेंक इउ जाय जाय बाहागो लाबाय। बे समाव आं खावलायनो लुबैदों अननानै हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो, जाहाथे बेबायदि इसोरनि गाहाम रादाबखौ, गाहाम बाथ्राखौ आरो अननायखौ, आशीर्बादखौ आरो बोरखौ बयबो मोननाय बायदि। अब्ला बे समाव जोङो दोंसे मेथाइ खोनासंग्रोनि। दोंसे गस्पेल मेथाइ थांखि दङ। बे मेथाइखौ लाखि नार्जारि आरो खोरोमदाव बसुमतारी बिथांमोननि गारांजों रोजाबनाय दोंसे मेथाइ। बेखौ जों खोनासंनि। बेनि उनाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं लाबोनानै थोंजोङै आरज खावलायनाय हाबाफारिसिम जों थांगोन। बे समाव आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना हायोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो नोंथांमोननि डेशबर्डआव नोंथांमोननि लोगोफोरनो, जेन बयबो मिथिनो हानाय बायदि। जिलिता बसुमतारी आमाय, थेंक इउ स' माच मामाय लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। अब्ला जों दोंसे मेथाइ खोनासंग्रोनि, बिनि उनाव जों हाबाफारि बायदि जोङो फारि फारि थांगोन। आं बेखौ खावलायखाबाय। जों मेथाइ खोनासंनि। ada आंनि मोनायाव उदै सायो बिना हर। आं दाहाय आरज खालामगोन हो। मेथाइखौ मोजां खोनादोंना? खोन्थाहरदो अननानै।
बेनि उनाव जोङो लागोन Hai Dada, good evening. मा खबर अके good evening नोंनिसिमबो खबरा एसे नुनायाव मोजां एस नार्जारि ब्रादार आंनि थाखाय आर'जआव लाफादो आं जिबनाव रांनि आंखालजों बुंफबनानै गोसोखौ नार्भास जाना दं जे अके जागोन अके रन्जिमा मुसाहारि good evening अके good evening अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दा दसे उनाव हरनो आं खावलायगोन आं दसे सम इसोरनि गाहाम बाथ्रा बुंग्रोगोन बेनिखायनो बेनि उनावसो आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन अन्नानै नोंथांमोना दा आर'जनि खावलायनायनि कमेन्टखौ हरथ'नो नाङा आं खावलायखाबाय नङाब्ला थालांगोन गाहायावहाय दा आर'ज खालामनो बावलांनाय जागोन आरोना मेथाइखौ खोनासंग्रोदो फेराखैना एबारथ' जिलिता आमाय आंनि थाखाय आर'ज खालामना हो दामानि आंनि देहाया मोजां नङा अके जागोन माबाय जागोन दे बाहाय खालामगोन हो लक्ष्मिता गुड लाभलि सं अके थेंक इउ सो माच थारैनो जोबोद मोजां मेथाइना फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनाया थांखि दङना थांखि गैयालासेनो बियो थैयाखै बे थैनायनि थांखियानो बेनो जाहैबाय मानसि माहारिखौ पापनिफ्राय बोखांनो थाखाय जिउनि बासायजानायखौ होनो थाखाय बियो कालभारिनि क्रुसाव दोगथाबजादों आरो बियो थैदोंना नाथाय सानथामाव बियो सिखांफिनदों गुड इभिनिं आदा अके गुड इभिनिं नोंनिसिमबो मिथिना थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय भारती नार्जारि गोजोन मोनाबिलि जासिहरनाय जाबाय आदा अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि थेंक इउ जालेन अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दाहाय दसे उनाव हरनो आं खावलायबाय आं इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै बुंग्रोगोन बेनि उनाव आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन हो जलेन नार्जारि आदा आंनि लोगो रिजुलि ब्रह्मआ आरो बोहैथि नार्जारिनि थाखाय बिना होदो जेन' अके जोङो मोजां फरायलांनो हायो आरो सेकेन्ड एग्जाम जागोन अके अके सेकेन्ड सेमिस्टारनि एग्जाम जागोन अके 15निफ्राय बेनि थाखायबो बिना होदो आदा अके जागोन तेरेसा बर' टावार नाङाखै अके टावार नाङाखै अके तेरेसा बर' टावार नाङाखैना मा खालामनो दा अके आदा अके प्रेज द लर्ड जोंथिं प्रेज द गोनांथि अके आंहा दा आंबो फैबाय लाइभआव अके थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला बे समाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं सोलोंनि आरो बे समावहाय ना जों दिनै आर'ज खालामोना मानो आर'ज खालामो आर'जनि बिसय जों सोलोंगोन जाहैबाय आर'ज होननानै बुङोब्ला बेनि इन्ट्रडक्सन बेनि सिनायथिया जाहैबाय जोङो एसे नायगोन ना बे समावहाय
hardly 8 minutes. Okay. Ang comment po rin din. Jia Najari आंनि थाखायबो आरज खालामना होदो आरो आंनि फिसानि थाखाय आंनि बोराइनि थाखाय आंनि न'खरनि थाखायबो प्लिज अननानै अके जिया नाजार जागोन थेंक इउ तेरिसा बर' ढेकियाजुलियाव दंफैयो अके दे जेबो नङा मोजां जेराव थायो मोजाङै थानांगौ नङा होमबा इसोरनि रावजों जों जेब्लायबो गावखौहाय दैदेनजानांगौ इसोरनि बाथ्रा बायदिनि हुकुम बायदि जों गावखौ दैदेनजानांगौ आरोना अब्ला बे समाव जों दिनै मोनसेल' बाथ्रा जों सोलोंनि आरोना एक मिनिट आरजनि खावलायनायखौ नोंथांमोना दसे उनाव हरनो हागोन दे बे समाव आं होनखानाय थाबाय दा आं इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुंल' आं बुंग्रोगोन अर्पा दैमारि गुड इभिनिं फंबाय दिनैसो आंहा अके थेंक इउ स' माच बाहागो लानायनि थाखाय जितेन नार्जारि आदा आंना उदै साबाय थायो अननानै आरज खालामनानै हो आदा अके अननानै आं दै लानानै थानो खावलायबाय दसे उनाव आं आरज खालामगोन दाहाय मोनसे कमेन्ट खालामफिन आं जेब्ला आरजनि खावलायनाय नोंथांमोनखौ थिनो अब्ला नोंथांमोना आंनोहाय मोनसे कमेन्ट खालामफिनबानो जाबाय दै लानानै जायफ्रानोखि सानाय सुनाय होनबाय थादोंना हायोब्ला दै आरो थाव लानानै आंखौ दाहाय मोनसे कमेन्ट खालाम आं बेखौ खावलायबाय अब्ला बे समाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुंल' जों सोलोंगोन दै आच्छा नेबाय थादोंमोन आदा आं नोंनि भिडिअखौ नायनो माब्ला लाबोगोन साननानै अके आरेन अके जागोन अके जों बे समाव इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगोन दान्दिसे समल' बेनि उनाव जों आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ जों लागोन दिनै जों आरज खालामो जोंनि दुखुफोरखौ इसोरनो मिथिहोनो थाखाय नङा होमबा आरजआ मोनसे ओरैबायदि बाथ्रा ओरैबायदि सोदोब ओरैबायदि पावार गोनां जाहैबाय मा बियो इसोरजों जों सोमोन्दो लाखिनायनि मोनसे जगाजग लाखिनाय जोंनि गोसोनि साननायफोरखौ जों एक्सप्रेस खालामनो फोरमायनो थाखाय जोंनि खुगानि रावजों जोंनि गुस्थिजों फोरमायनो थाखाय मोनसे बियो मिडिया आरोना जायनि गेजेरजों जों इसोरनो मिथिहोनो हायो बेनिखायनो से थेसलनियान बाबालाबनि 10 सिरियाव जों जेब्ला नायोना आरज खालामफ्लायनांगौ जोंखौ आरज खालामबाय थानायखौ दिनै बाइबेल सिरिया जोंखौ फोरोङो आरोना बे आरजआ जाहैबाय जों मानसिनि थाखाय ब्रेड होनना बुंदों बियो मोनसे आहार बियो मोनसे सिथाव होनना बुंदों ब्रेड अफ ए बिलिभार जायफोरनोखि इसोरखौ फोथायो प्रभु जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै फोथायो बिथांमोननि थाखाय बे आरजआ जाहैबाय प्रेयार इज ए ब्रेड अफ ए बिलिभार होनना बुंदों सासे फोथायग्रानि थाखाय बियो मोनसे सिथावसो रुटिसो बियो आरोना बेनिखायनो बे आरजखौ जोंनो नांगौ जोंनि आत्मिक जिउनि बियो आहार आरोना बेनिखायनो नैबेयावहाय जों मोनसे सोलोंनि आरजआ मा होनोब्लाथाय ए कनभारसेसन बिटुइन द हेभेनलि फादार एन्ड हिज चाइल्ड बे मोनसे रायलायनाय सोरजों रायलायनाय सोरगोआव थानाय आफा इसोर आरो बिनि बिसालाजों रायलायनाय मोनसे सोमोन्दो लाखिनाय मोनसे जगाजग लाखिनाय आरोना बेयो कमिउनिकेसन आरो कनभारसेसन रायलायनाय होनना बुङो बेनिखायनो जों जेब्ला लुकासनि 3:21 आरो 22 सिरियाव जों नायो बेयाव माबायदि बाथ्राखौ जों मोनो जों बेयावहाय नायनि दै नोंसोरबो बाइबेल दंब्लाथाय नायनो हागोन आं बे समाव बेखौल' फरायगोन जेब्ला जन दा बाप्टिस्ट जों मिथियो नङा होमबा जाय बाप्टिस्मा होदोंमोन बै समावहाय जनजों बाप्टिस्मा लानो फैनाय गोबां मानसियानो जेब्ला बेजों बाप्टिस्मा लाखांदों आरोना जनजों जेब्ला बियो बाप्टिस्मा लाखाङो होजायो अब्ला जिसुआबो बाप्टिस्मा होजादों नावनो जन दा बाप्टिस्टजों बियो जिसुआबो बाप्टिस्मा होजादों नङा होमबा जर्दानावहाय बे जना जेब्ला जिसुखौ बाप्टिस्मा होखांदों आरोना बे बाप्टिस्मा होखांनायनि उनाव मा होदों आरो बे बाप्टिस्मा लाखांनायनि उनाव इसोरनियाव जेब्ला आरज खालामदों जिसु ख्रिस्टआ जनजोंहाय बाप्टिस्मा लानायनि उनावहाय बियो जेब्ला आरज खालामदों होनना बुंदोंना अब्ला सोरगोआ गेवदोंमोन होनना बुंदों
सोरगो रायजोआ गेवनानै होदों नावनो बिनि आरजनि गेजेरजों दिनै सोरगोआ गेवदों आरो बेनि 20नि सिरियाव जोंखौ मा होनदों आरो गोथार जिउआ फारेव बायदि ओंखारबोनानै बिनि सायाव थाफैदों नावनो गोथार जिउआ बे सोरगोनिफ्राय ओंखारबोनानै बिनि सायाव थाफैदों आरो सोरगोनिफ्राय बेबायदि राव ओंखारनाय खोनादों माबायदि राव ओंखारनाय खोनादों बेलाय नोङो आंनि अनजाग्रा बिसा हौवा नोंजोंनो आङो खुसि जायो नावनो सोरगोनिफ्राय बेबायदि राव अब्ला साननानै नाय फोरबो जिसु ख्रिस्टनि आरज खालामनाया इसोरनि सोरगो रायजोआव थानाय दरा गेवदों बेसे गोहो बे आरज खालामनाय बे प्रेयारा बेनिखायनो जोंनि जिबनावबो दिनै बे आरजआ एसेबांनो गोहो दङ नङा होमबा दा जोंनि गेजेराव फोरबो जिसु ख्रिस्टआ गैया नाथाय बियो थांनायनि उनाव जोंनि थाखाय मोनसे समाय लादों मा बेलाय नैबे गोथार जिउ नावदों नङा होमबा बे गोथार जिउखौ बियो दिनै जोंनो हरदों जायनि गेजेरजों जों दिनै इसोरजों सोमोन्दो लाखिनो हायो इसोरा गावनि गोहोफोरखौ जोंनो दिन्थिबाय थायो नङा होमबा बेखौ जों मिथिनि बेनिखायनो आरजआ जोंनि थाखाय गोनांथार आं कमेन्ट फरायगोन जिया नार्जारि आदा आंनि फिसानि फरायनायनि थाखायबो आरज खालामनानै होदो बियो फरायनायाव बारा हाया जादों अके आं दाहाय आरज खालामगोन दा हरथ'नाङा आरजनि खावलायनायखौ आंहा मा बेमार जादों हमनो हायाखै आंबो दै लाना थागोन अके जागोन तेरेसा बर' आरेन अके आदा हायोब्ला आं नों सानफ्रोमबो लाइभआव इसोरनि गौरबनि थाखाय लाइभ लाबोनो थाखाय नाजा आदा अके आं ट्राइ खालामगोन आं बिराद बिजि थायो सानसे बिराद बिजि थायोना अब्लाबो आङो टाइम लानानै दिहुनो दिनै सानडेआवथ' आं फैखायो गेजेराव खनसे फैयोमोन बुधबार खालि आं नाजागोन नेक्स्टआव हा अनसु नार्जारि हाय ब्रादार आंनि बिसानि थाखाय आरजआव लाफादो देग्लायनिफ्राय स्कुलाव सोजेनबाय अके जागोन आरो आंनि फिसायनि गोजानाव खामानि मावहैयो बिनि थाखाय आरजआव लाफादो आरो बिनि फैसा मोननो गोनांफ्राबो मोननो हायो बिनि थाखाय आरजआव लाफादो ब्रादार अके अनसु फैमाल थेंक इउ बाप बेना नामाव बेना बे नाम आदा आंनि आगैया मेथ्सआव हाया अननानै आरज खालामना होदो अके आरजनि खावलायनायखौ दसे उनाव आं बे समाव खावलायदों आं बेखौ नैबे मोननैसो टपिक आं बुंग्रोनि करिश्मा आं फरायगोन कमेन्टखौ आं फरायगोन आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ सों बुंग्रोनि बे समाव ना आरजखौ आं बुंदों नङा होमबा आरजआ जाहैबाय सोरगोनि सिंहासनाव जिरायनानै थानाय आफा इसोर आरो बेनि फिसाज्ला फोरबो जिसु ख्रिस्टजों गाबज्रिनाय मोनसे ना कनभारसेसन खालामनो हानाय मोनसे सोमोन्दो लाखिनो हानाय बे कमिउनिकेसन मेडिएटर मेडिया आरोना बेनिखायनो आरजनि गेजेरजों जोङो इसोरखौ बाखनायनो हायो नाम्बार 1 नाम्बार 2 आरो बे आरजनि गेजेरजों जोंनि गासै जोंनि मावनाय गोरोन्थिफोरखौ जों कनफेस खालामनो हायो गाबख'नो हायो जोङो इसोरनियाव आरोना बे मोनसे आरजआ बेनिफ्राय बे आरजआ इन्टारसिड होनना बुंदो आंनि जायगायाव दिनै आरजनि गेजेरजों आंनि पापफोरखि निमाहाखौ जों मोननो हायो आरोना बे मोनसे बेनिफ्राय 2 नाम्बारा जाहैबाय जों बे आरजजों जों इसोरनियाव खावलायनो हायो रिकुवेस्ट खालामनो हायो आरोना जोंनि जिउनि थाखाय जोंनि थांनानै थानायनि थाखाय जोंनि गासैबो बिसयखौ लानानै जों इसोरनियाव जोङो खावलायनो हायो आरोना बेनिफ्राय बे आरजनि गेजेरजों जों इसोरखौ हामबाय होननोबो हायो नामदो टु थेंक इसोरखौ हामबाय होननो थाखायबो बे आरजआ जोंनि जिबनाव गोनांथार आरोना अब्ला जों दिनैहाय सोलोंनो बेखौनो ना आरज ओरैबायदि गोहो गोरा आरोना जेरावनाखि जिसु ख्रिस्टआ जनजों बाप्तिस्मा लाखांनायनि जेब्ला आरज खालामो सोरगोनि दरानो गेवदों आरो बेजों सोरगोनिफ्राय बेबायदि मोनसे राव ओंखारदों बेसे इसोरा दिनै बे आरजआव खोनासंनानै थानो हायाखै नामा नोंनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा नोंजोंनो आङो खुसि जायो दिनै फोरबो जिसु ख्रिस्टजोंनो बियो इसोरा खुसि जादों नामा बेनिखायनो जोंबो दिनै इसोरखौ खुसि खालामनोब्ला जों फोरबो जिसु ख्रिस्टनि बादि आखल बिनि केरेक्टार बिनि मावनायफोर बिनि बुंनाय बायदि जोङो जिउखौहाय सोलिनो जों नाजानि आरोना इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौ आशीर्बाद खालामदों आं कमेन्ट फरायनि आरो बे समाव जों आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन करिश्मा दादा आंनि थाखाय बिना हो आं 4 मान्थनि प्रेगनेन्ट अके जागोन जाहाथे आंनि प्रेगनेन्ट जार्निया मोजाङै मोजां 9 मान्थ कमप्लिट जानायनि आरो सासे बिमा जानो हानायनि दादा अके जागोन थेंक इउ प्रमिला मुसाहारि हाय सार
sabsang aza shipsongoniफ्राय okay आंनि बिसादलानि okay बिसादलानि थाखाय आरज खालामदो बियो दा क्लास 9 आव जाहाथे जेब्लायबो इसोरजों नांथाबना थायो okay जागोन प्रमिला मुसाहारि थेंक इउ हेलिमा दिनैसो लोगो मोनबाय आगे okay थेंक इउ सो माच लोगो मोननायनि थाखाय बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुमु बर' okay आंनि साथाम गथ'फोरनि थाखाय आरज खालामना होदो सानैया खामानि मावनो थाखाय केरेलायाव दंहैयो आरो सासेया हस्टेलाव दंहैयो जेन बिसोरो मोजाङै फरायनो हानानै okay हानायनि थाखाय मुङा जोंना okay जागोन दे फैमाल okay हेल' आदा आं न'खरनि थाखाय आरो आंनि फिसाजोनि थाखाय आरज okay जागोन दे दैमारि सार आंनि फिसाला सानैया निसा बाहायो okay आं आरज खालामगोन दै दसे उनाव आं खालामगोन आंनिसिम माखासे आरजनि खावलायनाय दंफैयो आं बेखौ खालामग्रोनो सानदों आच्छा आंनि कमेन्टआव दहाय खालामदोंमोन ना रहित दैमारि बिथाङा बेबायदि बुंदों आदा आंनि फिसाजो अनामिकानि थाखाय आरज खालाम फरायनायाव जोबोद लोरबांथार इसोरनि आशीर्बाद खालामो आमेन okay अनामिका बिनि थाखाय जों आरज खालामनि बे समावहाय अनामिका दैमारि ना आरज खालामनि हालेले गोथां आरो गोथार अंखौ इसोरा फादों आफाखौ दानि बे समाव हामबाय नों फोरबो आफा दानि बे समाव नोंनि आथिं गुदियाव गथायदों जि बिनानाव अनामिका दैमारि बिदिनो फरायनायाव लोरबां होननानै बुंदों फोरबो आफा बेनिखायनो बिनि देहायाव नांगौ जानाय गासै गोहो सक्तिफोरखौ नों होदो फोरबो आफा फरायनो हानाय गोहोखौ नों बिनि जिबनाव नों सोनानै होदो नोंनि आत्माजों नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ बिनि देहाखौ नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बिनि देहायाव नांगौ जानाय गोहोफोरखौ नों होदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नों दांनानै जेब्लायबो नों सिगां दैदेनदो फोरबो आफा मोजां फरायनो हानाय गोहोफोरखौ होदो फोरबो आफा गोसोआव लानो हानाय गोहोखौ सक्तिखौ नों बेनो होदो नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरजों बेखौ नों फेदेरदो हामबाय नों बे समाव बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा बिनि देहायाव बिनि जिबनाव नों थानानै गिदिर खामानि मावदो हामबायनो जों बेखौ सों आरज सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अब्ला बे समाव आंनिसिम आरोबाव दंबावो रितुमनि बसुमतारी आंनि न'खरनि थाखाय बिसाफोरा मोजां फरायनो हानाय बायदि आरज खालामदो okay आङो दा फरायनायनि थाखाय खेबसेनो आरज खालामगोन जोंथिमा बसुमतारी आदा आंनि देहानि थाखाय आरज खालामना होदो सिसखौ अपारेशन खालामनायाव इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामो जेन okay आरज खालामनि जोंथिमानि थाखाय हालेलुया गोथां अंखौ इसोरा फादों आफाखौ दानि बे समाव हामबायनो आरो जों नोंनियावनो फोथायदों फोरबो आफा नोंनि फिसाजो जोंथिमा बसुमतारी बे दिनै सिस जादों फोरबो आफा आरो बे जि ट्रिटमेन्ट लागासिनो दं जि अपारेशननि बाथ्रा बुंदों फोरबो आफा बेजों लोगोसे थादो नोंनि आत्माजों बेखौ नोङो दैदेनदो बिनि गोसोआव नोङो बोलो होदो बिनि देहाफोराव नांगौ जानायफोरखौ नों होदो फोरबो आफा बिनि देहानि जाय अंग बियो दिनै अहुस्थ जानानै दं बेखौ नोंनि गोथार आत्माजों नों हुस्थ खालामदो नोंनि स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों नों बिनि जिबनाव नोङो टाच खालामदो फोरबो आफा नोंनि आत्माजों बेखौ नोङो सोदांदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा थाबैनो बे सोखा जानायखौ मोनगोन नोंनि अननायखौ बियो मोनगोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा नोंखौ खालामनो हागोन जों फोथायदों हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आरो मोनसे दंबावो अन्जना इस्लारि दे आंनि फिसाजो दैजिरिनि थाखाय आरज खालामदो आगै फरायनायाव हानाय बायदि आरो आंनि हाजबेन्डनि थाखायबो लाफा जौगानायनि okay अन्जना इस्लारिनि थाखाय
हालेलुया गोथांखौ इसोरा दानबो समाव गथायदों जाय बेक्ति जे अन्जना इस्लारि बे दिनै गावनि गथ'नि फरायनायनि थाखाय आरज गथायदों आरो गावनि बिसायनि जि संसारनि मोदोमनि लुबैनायखौ हमथानो हायो जेरै निसाजों बियो गफबनानै थायो बापा बिनि गोसोआव नोङो खोथा बुंदों बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों बापा मोजां गाज्रिखौ सिनायनो हायो थाबैनो बेफोर गाज्रि जानाय लोंनाय गासै गाज्रि हुदाफोरनिफ्राय बियो गोजान जानो हागोन बापा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदों बापा हालेलुया गोथांखौ इसोरा जों नोंनियावनो गथायदों बिनि जिउखौ नोङो सोलायहोगोन नोंनि आत्माजों बिनि गोसोफोरखौ नों सोंगोन सौगोन बापा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नों सुफुंदों बापा थाबैनो बे गाज्रिखौ सिनायगोन आरो नोंनि अननायनि बेन्दोङाव थांनानै न'खरखौ मोजाङै बेंलांनो हागोन जों फोथायदों आरो जे बिनि गथ' होनदों बापा मोजाङै फरायनो हानाय गोहोफोरखौ होदो देहानि बोलोफोरखौ होदो बापा नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरजों देरलांनाय बायदि बिनि जिबनावनो थानानै बेखौ दैदेनदो हामबायनाय जों गुसुं आरज सास्त्र बासायना ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच एबार आं कमेन्टनि आरजखौ आं खालामसै अन्नानै जाय प्रफाइलाव नामा मोजां नङा कमेन्टआवहाय नामखौ लिरदेरना हर आरज खालामनायाव एसे उसुबिदा जायो आरोना प्रतुल दैमारि अन्नानै आरज खालामना होदो सानाय मिजौनायजों भुगिना दङ नामा मालती दैमारि आरो आंनि थाखायबो आरज खालामदो इसोरा सिखायो अके मालती दैमारिनि थाखायनो हालेलुया गोथांखौ इसोरा नों आफाखौ दानबे समाव हामबाय बावदों दानबे समाव गथायदों बिसासके जे आदा प्रतुल दैमारि बिनि देहाखौ नों आफाया मिथिगौ बापा बिनि गासै सैनांनाय सानाय सुनाय समस्याफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बापा जाय ट्रिटमेन्ट बियो लागासिनो दं जाय मुलिखौ बियो जागासिनो दं बेजोंनो नोंनि बोरखौ नों बिनो होदो बापा नोंनि गेदेर महिमाखौ नों दिन्थिदो बापा बिनि आत्मायाव नों थादो बिनि देहा सोलेरावनो थानानै गेदेर खामानि मावदो बापा थाबैनो बे सोखा जानायखौ मोनगोन बिनि गासै मुलिफोराव थानानै नोंनि गोथार आत्माजोंनो बेखौ स्पर्श खालामदो बापा नोंनि गोथार जिउजोंनो बिनि जिबनाव नों सुफुंदो बापा दानबे समाव गथायबरन जे मालती बे दिनैहाय सानाय सुनायजों भुगिनांनानै दङ होनदों बापा बिनि गासै देहाफोराव नोंनि आत्माजों स्पर्श खालामदो बापा बिनि गासै सैनांनायखौ नों प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङावनो गोजान खालामदो बापा जिउनि गोजोननायखौ बिनो नों होदो मोदोम हिसाबै सैनांनायनिफ्राय गोजान बेखौ खालामदो बापा थाबैनो बियो सैनांनायनिफ्राय बारग'गोन आरो जिउआव गोजोननायखौ मोननो हागोन जों फोथायदों बापा बेनि देहानि सैनांनाय गासै अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो टाच खालामदों बापा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासायना ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आच्छा दिपि नार्जारि दादा आंहा दाखाल चेकआपआव थांनायाव लिभार बुनाय आरो गेस बारा मोनदों रिपर्टआव आरो जोबोद खम मोनदों अके केलसियामाबो जोबोद खम मोनदों आरो जोबोर दुरबल मोनदों अन्नानै बिना होदो दादा जिपरा आरो आंनि बोरायनि थाखाय बिनानै होदो जेन इसोरा बिनि खामानियाव अरायबो हेफाजाब होनाय बायदि अके जिपरानि थाखाय आरज खालामो हालेलुया गोथांखौ इसोरा नों दानबे समाव हामबायनो बापा जि बिनानाव जि जिपरा बे दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनानै दं बापा जि ट्रिटमेन्ट लागासिनो दं बेजों नों लोगोसे थानानै हेफाजाब खालामदो बापा नोंनि गेदेर महिमाखौ बिनि नोङो दिन्थिदो बापा नोंनियाव जि आसा फोथायनाय आरो बरसा लानानै फैदों बिनि गासै बरसा आसाफोरखौ नोङो दिनै सुफुंगोन जों फोथायदों बापा बिनि बाहायनाय मुलिफोरनि सायाव थानानै हेफाजाब खालामदो नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो बापा नोंनि पबित्र आत्मानि गेजेरजों बिनि जिउआव नों गेदेर खामानि मावदो बापा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो दानो टाच खालामदो बापा नोंनि गेदेर अननायखौ बिनो होदो बापा देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो आरो बिनि जिउआव नोङो दानो सोखा जानायखौ होदो बापा आरो बिनि बिसाय
थांनानै थानायनि मोनसे राहा लामा जेखौ नोंनियाव बेदिनो फोथायदों आसा खालामदों नों बिसोरनि आसाखौ नों सुफुंगोन जों फोथायबाय फोरबाबा जों हामबायनो जों गुसुं आरज आसल बासारे ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा हेलिमा नार्जारि आंना एमबि जोबनोसै आंहा फिसा हिन्जावा बरमा कलेजाव दंहैयो नाथाय थानो सुखुवा मोनदोंनो थानो आरज खालामना होदो अन्नानै आगै जेन' बे हस्टेलाव एसे थाना फरायनो हायो नमस्ते लिपिका नार्जारि अके लिपिका नार्जारि थेंक इउ स' माच बरमाथ' जोंनि खाथिसो जायो बरमाया ना जोंनिफ्राय बारा गोजान जाया जोंथ' थांबायानो थायो जेबो नङा थानो हागोन नामा लिपिका नार्जारि ना अके हालिनाय गोथांखौ इसोरा फादारनि बेसमावनोखौ हामबाय होनदों आरो नोंनियाव गथायदों फोरबाबा जि लिपिका नार्जारि बे दिनैहाय फरायनो थाखाय बरमा कलेजाव दंफैयो आरो बे हस्टेलाव थादों फोरबाबा दिनै बे गोबां खस्थ' मोनदों नाथाय बिनि बुजिनो हानाय सैनो हानाय नों गोहोखौ होदो फोरबाबा बेनि आत्मायाव बिनि फरायनाय जिबनाव बिनि गासैयावबो नों थाना हेफाजाब खालामो आरो दैदेनदो फोरबाबा जेब्लाबो बे गावनि जिउखौ लुखांनायाव नोंखौ सिगाङाव दोननानै नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों देरलांनो हानाय बायदि बेनि जिउआव नोंनि बोरखौ होदो फोरबाबा बे थानो सुखुगोन बिनि गोसोखौ नों फुरैदो बुजिनो हानाय गोहोखौ होदो मोनदांनो हानाय गोहोखौ होदो फोरबाबा थारैनो बियो जिउआव मोजां दावगालांनो हागोन देरगागोन नोंनि अननायजों नोंनि आशीर्बादजों आरो नोंनि बोरजों जों बेखौनो हामबायनो जों गुसुं आरज आसल बासारे ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ भारती अके आदा आंनि थाखाय आरज बिसनानै होदो आंनि देहाया एसे दुरबल जादों जेन आं गोख्रों देहा मोनफिनो हानाय बायदि आरो आंनि फिसाजो कुइन स्टार हाज'वारि अके बियो गुजुगासिनो आरो बिनि फरायनाय अके थाखायबो जेन बियो मोजाङै फरायनायाव दावगालांनो हानाय बायदि जागोन कुइन स्टार भारतनि थाखाय आरज खालामो हालिनाय गोथांखौ इसोराफा दानि बे समाव हामबाय बावदों बिसासखि बे समाव गथायदों जि भारती नार्जारि फोरबाबा बिनि लोरबां देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाबा बिनि देहायाव बिनि जिबनाव नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो फोरबा बिनि गासै लोरबां देहाखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबाबा देहानि थाखाय बोलोगोरा नों बेखौ खालामदो आत्मिक हिसाबाव नों बोलोगोरा बेखौ खालामदो फोरबाबा दानि बे समाव गथायबावदों जि कुइन स्टार बेनि जि फिसाजो फोरबाबा बेनि जिबनखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि फरायनाय जिबन थांनानै थानाय जिबन देरनाय जिबन थांनानै थानायनि राहा लामा गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाबा बेखौ नोङो सासे नोंनि मोजां लेंजो हिसाबै नों बेखौ नायदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोङो दोबथिंदो आरो फेदेरदो फोरबाबा हामबायनो जों बे गुसुं आरज आसल बासारे ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अर्पा दैमारि आंनि बिनानाव लिया रानि बियो जाहाथे इसोर गिग्रा जायो गुरै बिमा बिफानि बोसोन मानिग्रा जायो बेनि थाखाय आरज खालामना होदो फंबाय अके हालिनाय गोथांखौ इसोरा फादारनि समाव गथायदों जि लिया रानि फोरबाफा बिनि थाखाय जों आरज गथायदों बि दा देरफुनायखाय फोरबाफा बिनि गोसोफोरा दिनै संसारनि बायदि खारनो लुबैयो मोदोमनि लुबैनाय बायदि बे खारनो लुबैयो बेनिखायनो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो फोरबाफा नोंनि आत्माजों बिनि गोसोनि दरखौ नों खेवदो सोंदो फोरबाफा बिनि जिबनाव नोंनि गोथार आत्माखौ नोङो थानो होदो बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गोहोखौ बेनो होदो मोजां गियानखौ बेनो होदो फोरबाफा बिनि जिउआव नोंनि अननायखौ होनानै बेखौ नोङो फेदेरदो फोरबाफा बे बिमा बिफाखौ गिग्रा जानो हायो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेननो हानाय बायदि बेखौ नोङो बोर होदो फोरबाफा बिनो बुजिनो हानाय गियानखौ गोहोखौ सक्तिखौ होदो फोरबाफा मोदोम हिसाबै देरलांनायनि थाखाय नङा फोरबाफा गोसोनि लुबैनाय हिसाबै मोननाय नङा फोरबा नोंनि आत्माजों सुफुंजानानै गावनि जिउखौ दैदेननो हानाय बिनो नों बोरखौ होदो आत्मिक जिउनि देरनायखौ नों बिनि दिनैहाय होदो फोरबाफा
हामबायदों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्लाबासो ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा नोंलाय क्लास 3 आव फराय अके आं फरायनायनि थाखाय खेबसेनो आर'ज खालामसिगोन दे अननानै आं फरायगोन कमेन्टखौ काजिकेल नार्जारी फंबाय आंनि फिसाजो अलिभियानि थाखाय आर'ज लाफादो देग्लाय क्लास 3 आव फरायो अके जागोन दे सोदोमस्रि बसुमतारी आंनि फिसाला इरिक बसुमतारिनि थाखायबो आर'जआव लाफादो बि देहायाव दुरबल जादों आरो न'खरनि गोजोननाय थानायनि थाखायबो आर'ज अके लाफादो अके आं खेबसेनो आर'ज खालामसिगोन दे समायना आंनि बिसिनि थाखाय आर'ज खालाम मोदोम सानाय आथिं सानाय थाखाय फंबाय अके समायना नार्जारी बिसिनि हमनो हाया नामा माथाय इन्दिरा ब्रह्म आंनि फिसाजोआ हस्टेलाव थाहैफिनसिगोन आर'ज खालामना होदो मोजां लोगो आरो रुममेटजों गोरोबना थानो हानायनि थाखाय लिसा मुं पायनियार एकाडेमियाव दोनहैनोसै अके बरमायाव जागोन दे मेगलिन मुसाहारिनि फरायनायनि थाखाय अके जों टिमा आमेन अके आमेन इस्लारि एन्ड मिथिना आदा अननानै आंनि फिसालानि थाखाय बो आर'ज खालामना हो लोमजागासिनो दं आं लाइभआव थानो हायासै नेट प्रब्लेमनि थाखाय अके मिन्थिनानि फिसालाना आर'ज खालामनाय बे समाव हालेले गोथांखौ इसोर आफा दानि बे समाव गथायदों जि बिनानाव मिन्थिना बेनि जि फिसाला लोमजागासिनो दं दा फोरबोफा बेनि गासै सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबोफा सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनाव नों सुफुंदो फोरबोफा बेनि सैनांनाय देहा बेनि देरनाय बेनि थांनानै थानाय सम जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबोफा बेखौ नोंनि अननायजों नों फेदेरदो बेंनानै लादो फोरबोफा बेनि देहायाव नांगौ जानाय गासै गोहोफोरखौ नोङो होफ्लायदो फोरबोफा नोंनि आत्माजोंनो बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो बेनि देहायाव सानाय सुनाय गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो आरो जिउनि गोजोननायखौ नों बिनो होदो फोरबोफा हामबायनो जों गुसुं आरो सास्ल'बासार ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों आच्छा हेलिमा फिसा हौवानि नामा आकाश नार्जारी फरायनायनि थाखाय आर'ज लाफादो अके आं आर'ज फरायनायनि थाखाय आं दा खेबसेनो खालामसिगोन आच्छा जियाना अके आंनि नामा सिबिका नार्जारी बोराय रिंखां फिसालानिया हास्थाय आदा आंना फिसालाया हस्टेलाव थायो आदा बिनि फरायनाया दायो क्लास 3 आदा अके आं आर'ज खालामगोन दा खेबसेनो दै अननानै गाज्रि मोननाङा आं खेबसेनो आर'ज खालामगोन लक्ष्मी ठाकुर आंनि थाखायबो प्रेयार खालामनानै हो मानोना आंनि गोदोना सानाया 3 मास जाबाय अके अननानै गोदोनायाव दांनो आखाइ खावलायबाय आं लक्ष्मी ठाकुर बे समाव लक्ष्मी ठाकुर गोदोनायाव आखाइखौ दांनानै लानो खावलायबाय आं ओरैजाय गोदोना सानायखौ 3 मास जाबाय ना आर'ज जों खालामनि बिनि थाखाय फोथाय इसोरा गिदिर खामानि मावगोन लक्ष्मी ठाकुर अननानै लाइभआव नायदोंब्ला गोदोनायाव आखाइखौ ओरै दांनानै लादो आर'ज खालामनि बे समावहाय गोसोजों इसोरनाव गथाय आरो इसोरा दिनै नोंखौ सोखानो थांगासिनो दं होननानै नों फोथाय आरो साननानै ला गोथार जिउनि गेजेरजों बे नोंनि जिबनाव खामानि मावो जों जेब्ला फोथायगोन ना अब्लानिया आरो हालेलुया गोथांखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों बिसासके बे समाव नोंखौ हामबाय नोंनि गोथार जिउखौ जोंनि जिबनाव नोङो हरनानै नोंनि गेदेर खामानिफोरखौ मावहोनायनि थाखाय बिसासके बे समाव गथायदों फोरबो आफा जे लक्ष्मी ठाकुर बेयो दिनैहाय
3 माससो जाबाय फोरबो बेनि गोदोना सानाय बेनिखायनो बेनि गासै सानाय सुनायखौ जोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदो फोरबो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो बेनि सैनांनाय अंग बेयाव नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालाम नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो बिलिरदो आरो बे सोखा जानायखौ होदो फोरबो बिश्वासके बे समाव गथायदों फोरबो जि बेनि गोदोना बेनि गासै सैनांनाय बेनि सानाय सुनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो जाय अंग बि दिनै गावनि आखाइखौ दांनानै लाबाय नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि दांनाय आखाइयाव बेनि गोदोनायाव नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदो आरो बेनि गासै सैनांनाय सानाय सुनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो हामबायदों बे समाव जोंनि आरज खालामनायखौ नोङो खोनासंबाय आरो नोङो जोंनो फिननायखौ होनायनि थाखाय बे गुसुं आरज Basara Kristofu Jishni Muibibe. Amen. Goजोन्थों. Thank you. Sanjib Basumutari hi okay hello. Milita Nazari Monabilini गोजोननाय जासि हरबाय आदा दासो आंना okay thank you so much बरायनाय थाबाय. Bidig Musari God bless you. Okay thank you so much. जोबनो गैयै हामबायसै दादा आंनि थाखाय अरायबो बिनानै होनायनि थाखाय इसोरा नोंजों अरायबो हेफाजाब होथों. Amen. Okay thank you so much. आच्छा बि ब्रह्म गोलावथार कमेन्ट लिरदों एसे गोबाव जाबायमोन आंनि नोंनि आर'जआव बाहागो लानो हायैया एसे बिजियाव दंमोन आं बिनिखायनो बाहागो लानो हायै जादोंमोन दिनैनिफ्राय हानायमानि नाजागोन आगै आर'जआव बाहागो लानो दासान्दि आंहा जोबोद जिंगायाव थानांदों आगै आइनि थाखाय आरज खालामना हो आइया दासान्दि जोबोद गाज्रि हालोदाव दं गोग्लैना आथिं फारसे थाबायनो हायै जाना दं जाहाथे नोंनि आरजजोंनो गाहामाव फैयो प्लिज अके दै लायोब्ला मोजां जायो अब्लाबो आरज खालामनि नामखौ मोनोब्ला मोजांमोन बि ब्रह्म अब्लाबो जेबो नङा हालेलुया गोथावखौ सिराफादान बे समाव गथायदों फोरबो जि बि ब्रह्म बिनि जि बिमा गोग्लैनानै आथिं फारसे थाबायनो हायै जानानै दं होनदों फोरबो बिनि गासै सैनांनाय देहानि अंगआव नोंनि गोथार जिउजों नों सुफुंदो स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे सैनांनाय देहानि अंगखौ नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों बिजों थानो होदो नोंनि गोथार आत्माखौ बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो बेनि गासै सैनाय सानाय सुनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबो थाबैनो बे थाबायनो हागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हागोन जों फोथायदों आरो जों नोंनियावनो गथायदों हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंबाय आरो नाजावबाय आरो फिननायखौ होनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्ल' बासारा ख्रिस्ट'फु जिसुनि मुङै बिबि आमेन गोजोन्थों दैमानि गोजोननाय थाबाय आंनि थाखाय इसोरनो बिना होनायनि थाखाय इसोरा अराय सम नोंजों थाथोंसै आमेन अके आमेन हेमन्त केमारा अके आमेन हालेलुया हालेलुया थेंक इउ सो माच जिलिता बसुमतारी आंनि आइ रेबेका बसुमतारीनि थाखाय आरज खालामना होदो लोरबांथा देहाया अके आरज खालामनि दानो बे समाव गथायबावदों हामबाय आरो हामबाय होनदों जों नोंखौनो आफा इसोर मानोना नोंनि गेदेरथा अननायखौ नोङो जोंनो होदों फोरबो दानो बे समाव गथाय जाय भागिना दिनैहाय गावनि बिमा एबा आंनि आब'नि थाखाय आरज गथायदों फोरबो जे रेबेका बिदिनो लोरबां देहा बेनिखायनो बिनि गासै सैनांनाय लोरबां देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदो बिनि लोरबां देहाखौ नांगौ जानाय गासैखौबो नोंनि गोथार जिउनि गेजेरजोंनो सुफुंदो आरो नों स्पर्श खालामदो फोरबो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि लोरबां देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो फोरबो बिनि गासै लोरबांथि समस्याफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो दानो बे समाव गथायदों जाय भागिना दिनै आरज गथायबाय
आरज खावलायबाय बिनि नखर बिनि जीबन बिनि गथ'फोर बिनि बिसाय साफ्रोमखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदों नोंनि अननायजों बेखौ नों बेंनानै लादों प्रभु बिनि जिउआव नोंनि गोथार जिउजों नों सुफुंदों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्माजों बिनि नखरखौ नों जेब्लाबो बेंनो लादों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरखौ जेब्लायबो जौगालांहोदों प्रभु हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासेरा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों निजना गुड इभिनिं फंबाय गेजेर ससेयावब्लाबो बाहागो लानो सानबाय थेंक इउ अके थेंक इउ मिथुन खाख्लारि आमेन अके प्रेज द लर्ड निजोरा बसुमतारी सैथो दैमारि गुड इभिनिं आदा अके नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय आच्छा भारती नार्जारी हामबाय होनसै आदा आरज खालामना होनायनि थाखाय आरो रिक्वेस्ट खालामबावनाय जाबाय आदा आंनि बियानै हायात नार्जारीनि थाखाय आरजआव लाफा बावदो बियो लोमजाना थाबायनो हायै जानानै दं आदा जेन बियो इसोरनि हेफाजाबजों सोखाजानानै अके सोखाजानायखौ मोननो हायो आरो मोजाङै थाबायनो हायो आरो बिसोरनि बिमा बिफाफोरनि थाखाय जेन बिसोरो फोथायनायाव गोख्रों जानो हायो अके भारतीनि बियानै ना आरज खालामनाय बे समाव हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों आरो जों नोंनियाव गथायदों जि हायात फोरबोफा बिथांनि जीबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बिदिनो लोमजानायजों सैनांनानै भुगिनांनानै दं फोरबोफा बे उन्दै गथ'खौ जोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि जीबनाव नोङो गेदेर खामानि मावदों फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि जीबनखौ नोङो स्पर्श खालामदों बिनि देहायाव लोमजानाय लोरबांथिखौ नों फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदों आरो बिनि देहानि गोख्रोंथिखौ होदो फोरबोफा नोंनि गेदेर अननाय आशीर्बाद आरो बोरजोंनो बिखौ दैदेनदों आरो बिनि नखरनि बिनि बिमा बिफा साफ्रोमखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा बिसोरो जेब्लायबो नोंखौ गिग्रा मानिग्रा जिउआव जानानै दावगालांनो हानाय बायदि बोरखौ होदो प्रभुपा दानि बिसोर गथायबाय जे उन्दैसा हायात प्रभु बेनि जीबन बिनि थांनानै थानाय सम जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आरो बिनि जे देरनाय बैसो बेखौबो जों नोंनि आथिं गथायदों नोंनि आत्माजों बेखौ नों जेब्लायबो दैदेनदो हामबायनायजों गुसुं आरज सास्त्र बासेरा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ मिथिसार नार्जारी ब्रादार आंनि थाखाय आरज खालामना हो BA 6 सेमिस्टारनि फाइनाल एग्जाम दं 14निफ्राय जाहाथे मोजां देहा लानानै लिरनो हायो अके मिथिसारनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथां आरो गोथार अंख इसोराफा दानि बे समाव गथायदों जे फंबाय मिथिसार नार्जारी बिदिनो BA 6 सेमिस्टारनि जे एग्जाम लिरगोन फोरबोफा फैगासिनो दं बेनिखायनो बिनि देहायाव थानानै हेफाजाब खालाम मोजां देहा होदो मोजां फरायनो हानाय गोहोफोरखौ होदो गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ होदो फोरबोफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बिनि जीबनाव थानानै नों बेखौ दैदेनदो मोजां उथ्रिसारनो हागोन थांनानै थानायनि राहा लामा जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै नोंखौ गिनानै जिउआव दावगालांनो हानाय बायदि बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा बियो जोंनियाव जि आसा बरसा आरो फोथायनायनि गेजेरजों आरज गथायबाय नों बेखौ नाजावबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबाय नो फोरबोफा बेनि जिउनि थांनानै थानाय सम गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ लक्ष्मी ठाकुर थेंक इउ हालेलुया आमेन आमेन थेंक इउ समायना नार्जारी अके प्रणाली बर' आंहा आथिंनि आफाथाला सानाय मोदोम बिखा सानाय आंनि थाखाय आरज खालामफांबाय अके प्रणाली बर'नि थाखाय आरज खालामनि अन्नानै बेबायदिब्ला दै लायोब्ला मोजां जायो होनना आं सानो आरोना अब्लाबो आरज खालामनि बे समावहाय हालेलुया गोथां इसोराफा जि प्रणाली बर' बिथाङा दिनै गोबां मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै फोरबोफा जि बिनि आफाथाला सानाय गासै जि समाव जि देहायाव जि अंग बिसायाथों मानो जि बेरामजों बि साग्लोबनानै थायाथों मानो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदों फोरबोफा बेनि गासै सानाय सुनाय सेनांनायखौ फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव दानो जों खारनो थाखाय बिथोन होदों फोरबोफा नोंनि अननाय आशीर्बाद नोङो बिनो होदों फोरबोफा नोंनि गोथार आत्माजों बिनि जीबनाव नोङो गेदेर खामानि मावदों फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय फोरबोफा बिनि सानाय सुनाय नों गासैखौबो
जोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदों आरो सोखा जानायखौ होदों मोदोम हिसाबै बे सोखा जानायखौ मोनगोन आरो आत्मिक जिबनावबो बे नोंखौ जेब्लायबो सिङाव दोननानै दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबाबो बेनि गासै साननाय सुनायफोरखौ नों दिनै नाजावदो आरो बेनो सोखा जानायखौ होदो नोंनियाव जि आसा आरो बरसा लानानै फैदों गासैखौबो नों जाफुंहोयो फोरबाबा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रीष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आलजिनानि थाखायबो आरज खालामनानै होदो आदा फरायनायाव मोजांसिन बाहागो अके मोजांसिन जालाङो क्लास 5 आव आंनि नेम सुकुनि गगा मोना गुजुदों अके आदा आरज नेटवर्क एसे इसु आङो थाब आं खेबसेनो आं आरज खालामसिगोन मनिका दैमारि आंनि नखरनि थाखायबो आरज खालाम आदा सम सम गोब्राबथार बेराम जाबाय थायो अके किलामास अके आदा आंनि नखरनि थाखाय आरज अके दुरबल लोमजानाय अके अनसु नार्जारि हाय ब्रादार आंनि गुजुनाय आच्छा नेटा एसे इसु जाबाय अन्नानै नोंथांमोननि पार्सनेल आरजखौ आंनि मेसेन्जाराव हरनानै दोनदो आं आरज खालामसिगोन आं बे समाव खावलायबाय नेटनि एसे इसु रिजिना नार्जारि अके रायमनानिफ्राय अन्नानै आंनि नखरनि थाखाय आरो आं रिजिना नार्जारि गोदोना रुबैनाय आरो जानजि सानायनि थाखाय इसोरनियाव बिसनानै खावलायनाय थाबाय अके जाय जाय सानाय सुनाय दं बे समाव आं खावलायदों नोंथांमोननि आखाइखौ नोंथांमोना जि जायगायाव सानाय दं सुनाय दं बेयाव आंना नेटा एसे इसु जाबाय नेटवर्कआ बेनि थाखाय आं खावलायबाय अन्नानै रावबो गाज्रि मोननाङा आं बेयाव कमेन्टआव नुनायफोरखौ आंनि पार्सनेल आरजआवबो आं लाफागोन सुदेम नार्जारि बाबु आंनि फिसाजो लाइसानियानि गुन्थुंनिफ्राय सम सम थै ओंखारो बेनि थाखायबो बिना हो अके होदो बाबु आरो बेनि फरायनायनि थाखाय अके सुदेम नार्जारि जागोन थेंक इउ आङो पार्सनेलावबो नोंथांमोना खालामजादोंब्ला मेसेज खालामनानै दोनहर आङो आरज खालामगोन आं खावलायखाबाय जनालि ब्रह्म अन्नानै आंनि थाखायबो आरज खालाम आंनि जिउआव प्रब्लेमानो जोबनो रोंला अके जनालि ब्रह्म मिथिजा थेंक इउ स माच ब्रादार अके मस्ट वेलकाम फादारनि थाखाय नेटनि एसे इसु बेखौ आं खावलायबाय अन्नानै निमाहा बिनाय थाबाय जाय जाय आरज खावलायबाय साफ्रोमखौबो आं आरजआव गोसोखांगोन रंजालि कार्जि आंनि बिबोनां टिउमार बेरामनि थाखाय अपारेशन जानानै दं इसोरनि अननायजों थाबैनो मोजां जानाय बायदि अके सोखा जानाय बायदि आरज खालामनानै होदो बासन्ति बसुमतारी अके मिथिंगा अके स्वर्गियारि हाय आदा अके हेलो जुमु बर' अके आं थाब फोजोबनो सेस्था खालामनि हामबायसै आगै आंनि साथाम फिसाफोरनि थाखाय आरज खालामना होनायनि थाखाय इसोरा अराय सम नोंजों लोगोसे साइनियास बेराम दंना मिथिंगा अके आंनि पार्सनेल आरज आं गोसोखां आं लास्ट खनसेल' आरज खालामसै जोबनायाव बयनिबो थाखाय आं खावलायखाबाय जाय जाय जेरावहाय सानाय सुनाय दं नोंथांमोना गाव गावनि आखाइफोरखौ दांनानै लादो आं बे समाव खावलायदों ना बेखौ आं खावलायखाबाय बे समाव आं खावलायबाय आंहा नेटा एसे उसुबिदा जाबाय आं लाइभआव आरज खालामनो हानाय नंला आंनि पार्सनेल आरज आङो दा आं आरज खालामसिगोन अन्नानै गाज्रि मोननो नाङा दानलाङोब्ला दानलांथोंसै आं आरज खालामसिगोन बे समाव आं जोबनायनि आरज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अंखौ इसोरा फा जानाय बे समाव नोंखौ हामबाय आरो हामबायदों मानोना जोंनि गासै हाबाफारियाव जों दोननानै दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबोआव दानि बे समाव गथायफोर जायफोर बेक्तिफोरा दिनै गाव गावनि बिसिनि थाखाय गाव गावनि बिसायफोरनि थाखाय आरज गथायबाय फोरबोफा बिसोरनो अनलायनानै थांनानै थानो हानाय बोरखौ होदो फोरबोफा आरो दानि बे समाव गथायबावदों फोरबोफा जायफोर बेक्तिफोरा दिनै गाव गावनि देहानि सैनांनायनि थाखाय आखाइनि जे अंगफोराव नों टाच खालामदो फोरबोफा आरो बिसोरनि जिउनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा मोदोम हिसाबै बिसोरो गोजोननायखौ मोनगोन सोखा जानायखौ मोनगोन रंजानायखौ मोनगोन बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा हामबायनाय बे समाव जायफोर बेक्तिफोर दिनैहाय बे भिडिअखौ नायबाय साफ्रोमनिबो जिउआव नोंनि गेदेर आशीर्बाद अननाय आरो बोरखौ होनानै बिसोरखौ दैदेनदो फोरबोफा हामबायनाय जों बे गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रीष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच अब्ला